बिक्रम दैमारिनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होनाय नुनो मोननाय जादों। बिक्रम दैमारिया जोबथेसालियाव थांफिनगोन नामा बे खोथाखौ जों बुङाखै, जोबथे जानांगौ जायो। जोबथेसालियाव थानांगौ जायो, जिउनि मोनसे जारिमिन थालाङो। जोबथेसालियाव आं माबोरैबा थांफिननांगौ जायोब्ला आं थाबैनो फैफिनगोन आरो आद्रा थानाय गासैबो जिउ जारिमिनखौ नोंसोरनो फोरमायफैगोन होनना पस्ट होनाय नुनो मोनदों। फैगौबा नुहुरगौबा नेनानै थायो उदांस्रिनि लाइजाम। फैगौ अक्ट'बर दाननि 9 खालाराव बिक्रम दैमारिनि क'क्राझार सेसन कर्टआव बिसोरनि सान, बेखौ लाना बिक्रम दैमारिया पस्ट होनायखौ नुनो मोनदों। दङ बेयावबो मिनिनाय रंजानाय, गेलेनाय आरो बादायलायनाय। मा बिक्रम दैमारिया गमामायैनो जोबथेसालियाव थांफिननांगोन नामा? गोरबोआव दुखुनि मोदै जालांनाय जिउनि गोरोन्थिखौ गोसोखांनानै, सोरनिबा गोरबोआव दुखुनि मोदै जालांनाय जिउनि गोरोन्थिखौ गोसोखांनानै। डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।